खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो खनसेबाव बरायनानै लाबाय आरो जोंनि बासागिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाबाय रागा जोंनाया इसोरनि नङा। रागा जोंनाया इसोरनि नङा। रागा जोंनाया सैताननिसो। जों मानसिया रागा जोङोब्ला मा मुलाम्फा जायो, रागखौ हमथायोब्ला मा लस जायो, बेनि सोमोन्दै जोङो दान्दिसे जों सोलोङो। बेनि सोमोन्दै जों दान्दिसे सोलोङो। जों मोनसे बाइबेल पार्टखौ फरायनि कलसियानि 3:8 आर्टफोरखौ जों फरायनि। आन्थाय दा नोंसोरबो बे गासैनिफ्राय गोजान जाथारदो, जोंफ्रुनाय, गाज्रि जानाय, बासिनाय, लासिं सिं रायनायखौ नोंसोरनि खुगानिफ्राय नागारथारदो बा गोजान जाथारदो। एसिया माइनरनि गेजेराव मोनसे मण्डली दंमोन, बेनो जाबाय कलसिया। आरो बे कलसिया मण्डलीयावनो पाउला इसोरनि मानसिफोरनो, इसोरजों सायख'जानाय मानसिफोरनो जोङो इसोरनि मानसिफोरा इसोरनि खाथियाव माबोरै थानांगौ आरो बे संसारनि मावनाय दांनायनिफ्राय जों माबोरै थख' जानांगौ, जोङो माबोरै इसोरनि खाथियाव थानो हायो, सानफ्रामबो इसोरनि अननायखौ जों माबोरै मोनबाय थायो, बेनि सोमोन्दै गांसे चिठिनि गेजेरजों पाउला कलसियाव थानाय मण्डलीफोरनो बे लिरनानै हरदों। बेवहाय बेबायदि बाथ्रा बुंदों, नोंसोरो बेबादि जिनिसफोरनिफ्राय, बेबादि आखलफोरनिफ्राय नोंसोरो गोजान जाथारदो। गाज्रि बाथ्रा रायनाय, बासिनाय, लासिं सिं बाथ्रा बुंनाय, जोंफ्रुनाय, बोराबनाय, गाज्रि मावनाय, रागा जोंफ्रुनाय, बेफोरनिफ्राय नोंसोरो गोजान जादो। रागा जोंनाया मानसिखौ इसोरनि खाथिनिफ्राय, इसोरनि दयानिफ्राय, अनजानाय मोननायनिफ्राय मानसिखौ गोजान खालामो। रागा मानसिखौ संहार खालामो। राग जोंनाया मानसिखौ मोजांब्लाबो गाज्रि नुहोयो। रागा जोंनि गेजेराव जोबस्रांनाय लाबोयो। राग जोंग्राया इसोरनि मानसिफोरनि थाखाय नङा। राग जोंनाया, रागा गियान गैयै मानसिफोरनि थाखाय। रागा बेबायदि सृष्टि जायो मानसिफोरनि जिबनाव, मानसिफोरनि गोसोआव। माबा मोनसे गावनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय हठात बेयो गोसोखांनानै, हठात गोसोआव गोसोखांनानै बियो गावनि गोसोखांनायखौनो बियो मावफुङो। सासे मानसिखौ रागा जोंनानै आङो बुंथारगोन, आङो बेखौ रायथारगोन, आं बेखौ नागारा, जुगबनानै थानाय, जुगबनानै लानाय, जमनाय, बे मोनसे सल'ना जोंखौ गावनि गेजेराव गावस्रालायनाय, मुगैज्लायनाय, गावनि गेजेराव थुबसा थुबस्रि गावस्रानायखौ लाबोयो। अनलायनाय गैयै खालामो। अनलायनाय गैयै खालामो। आरो रागजोंनो सासे मानसिया सासे मानसिखौ सिथारो। सासे मानसिया सिथारो रागजोंनो। आरो बेवहाय जोबस्रांनाय लाबोयो। सासे मानसिया गावनि रागखौ हमथानो हायैयाव गावनि दंनाय अस्त्रफोरजों, गावनि मबाइल, गावनि गारि, गावनि टिभिफोरखौ
न'फोरखौ बुफायनानै लायोब्ला बे सोरनि खहा जागोन? गावनिनो खहा जागोन। गावनो सोरजिफिननांगोन, गावनो खरसा खालामफिननांगोन। बेनिखायनो बे जोबस्रांनायखौ लाबोयो। बे जोबस्रांनायखौ लाबोयो। सासे मानसिया आखलाव बिराद मोजां, सासे लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाया मोजांब्लाबो समायनाब्लाबो नाथाय बियो राग जोंफ्रुग्रा, राग जोंग्राखाय बेखौ नायनो मोजांब्लाबो बेखौ मोजां मोना मानसिफ्रा। जोंनि महर मोजांखौबो, जोंनि मोजांखौबो बे गाज्रि खालामो, राग जोंफ्रुनाया। बेनिखायनो जोंनि गेजेराव बे राग जोंफ्रुनाय, बोराबनाय, गाज्रि बाथ्रा रायनाय बियो सैताननिसो खामानि। बे इसोरनि बिसाफोरनि थाखाय नङा। बे इसोरजों सायख'जानाय मानसिफोरनि थाखाय नङा। जायफ्रा गियान होनाय जिनिसखौ मिथिया बैबादि मानसिफोरासो बे बाथ्राफोरखौ रायो। मिथिनो गोरों मानसिफोरनि थाखाय बियो नङा। इसोरनि मानसिफोरनि थाखाय बियो नङा। जोङो जाकबनि 1:20 जों नायो। बेवहाय मा बुंदों? जाकबनि 1:20 मानोना मानसिनि बोराबनाया जोंनि धोरोमखौ मावा। मानसिनि बोराबनाया, मानसिनि रायखोमानाया, मानसिनि गाज्रि बाथ्रा बुंनाया जोंनि इसोरनि धोरोमखौ, इसोरनि नंगुबै आखल आखुखौ बियो बेरखांहोआ। आरो बियो मालाबाबो मानसिनि इसोरखौ गिग्रा मानसिफोरनि जिबन आरो नखराव बियो फैनो मोना, फैनो नाङा। आरो बे इसोरनि धोरोमखौ मावा। बेयो सैताननि खामानिखौसो मावगोन। फोजोबस्रांनायनि खामानिखौसो बियो मावगोन। खहा खालामनायनि खामानिखौसो बियो मावगोन। लाजि फोनांजानायखौसो मावगोन बियो। बोराबलायनायखौ, जोंफ्रुलायनायखौसो बियो, नेवसिलायनाय, होसोलायनायखौसो बियो मावगोन। बेनिखायनो रागा नोंथांनि थाखाय मुलाम्फा नङा। राग जोंनाया नोंथांनि थाखाय खहासो। हमथानाय गोसोआ नोंथांनि थाखाय गाज्रि नङा। हमथानाय गोसोआ नोंथांनि थाखाय लाबसो। आरो बेनो नोंथांखौ इसोरनि खाथियाव दोनगोन। बेनो नोंथांखौ जौगाहोगोन। बेनो नोंखौ आखल आखुआ नोंखौ समायनासिन नुहोगोन। नोङो महर मुस्रि गैयाब्लाबो, नोङो जिखि अबस्थायाव थाया मानो नोंखौ मोजां नुगोन। मानोना नों सासे इसोरनि अनजाग्रा लेक, इसोरनि बिसा। बेनिखायनो इसोरा नोंखौ माब्लाबाबो लाजि फोनांहोनाय नङा। राग जोंनाया इसोरनि मानसिफोरनि थाखाय नङा। बेयो इसोरनि नङा, इसोरजों सायख'जायै सुबुंफोरनि थाखायसो। बेनिखायनो जोङो मानसिफ्रा रागखौ हमथानाया जोंनि थाखाय लाब, रागखौ हमथानो रोङैया नोंनि थाखाय लस। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो बोर होथों। जिसु ख्रिस्टनि नामै जाथों। आमेन। गोजोन्थों।